दिनै आङो 63 नं सापागुरि विधानसभा समष्टिनि सासे MLA हिसाबै आरो आसामनि सासे मिनिस्टार हिसाबै 2021 आरो 22 मायथाइनि आसाम सरकारनिफ्राय बे समष्टिनि सिङाव जौगाखांनायनि थाखाय लानाय हाबाफारिफोर बेफोरखौ आङो रायजो राजानि सिगाङाव फोरमायनो सानदों। बे बोसोरसेयाव जोङो मा आसनिखौ नाजावदों आरो समष्टिया बबे बिथिङाव बोरै जौगानो थांगासिनो दङ। मख'जानाय आसनिफोरा मोनसेबो दाबो कमप्लिट जानायनि बाथ्रा गैया, खारन बे आसनिफोरखौ खामानि मावनाया दासो जागायदों। नाथाय फाइनान्सियेल सेंसन जाबाय, एप्रुभेल मोनबाय आरो टेन्डार जाबाय। बे हिसाबै माखासे समनि गेजेराव बियो कमप्लिट जाहैगोन। गिबियावनो आङो सापागुरि समष्टियाव सयल कनजारभेशननि मिनिस्टार हिसाबै गासै RIDFनि सिङाव प्राय 9था स्किम सापागुरि समष्टिनि सिङाव आङो सोदों। लोगोसेयैनो SOPD होनो जेखौ स्टेट गभर्नमेन्टनि फैसाजों मावनाय, बियो गासै 6। मोननैजों मिलायनानै सयल कनजारभेशननि सिङाव आङो दा टटेल 15था स्किम सापागुरि समष्टिनि सिङाव सोनानै दं। बिनि दारै दुब्लि खुरखानाय एबा फिसा जाम्फैफोर खुरखानाय, गायग्रा हाफोर नस्थ' जालांनाय, बेफोरखौ रैखाथि होनायनि खामानि मावबाय थादों। गुबैयै मावनानै जाग्रा आबादारिफोर आरो गामिनि मानसिफोरखौ रैखाथि होनायनि थाखाय। नैथियाव दा सापागुरि समष्टिनि सिङाव कम्पोजिट स्कुलनि जि स्किम, गभर्नमेन्ट अफ आसामा आसाम नाङै लादों। बेवहाय सापागुरि समष्टियाव 25टा फरायसालिफोरखौ 25टा फरायसालिफोरखौ कम्पोजिट स्कुलनि स्किमाव सोसनदों आरो गंसे फरायसालिया 50 लाख करि मोनगोन इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि थाखाय। बियो जोबोद गिदिर मोनसे हाबाफारि। आरो 25टा कम्पोजिट स्कुलाव हाबनायनि उनाव समष्टिनि सिङाव गोबांथार स्कुल बेबायदि गैला जेरावनाखि सरकारि आसनिया हाबनांगौ दङ एबा फाइनान्सियेल ग्रेन्टस नांगौ। गोबां स्कुल दं, LP स्कुलफोर एबा कलेजफोरनि जेंना दङ। आरो थालांनाय माखासे फरायसालिफोरनि जेंनाखौबो सुस्रांनायनि थाखाय लामा दङ। आनटाइड फान्डनिफ्राय सापागुरि समष्टिनि सिङाव बर'बाजार राबाङाव थानाय UN एकाडेमिनि बाउन्डारि वालखौ लुनो थाखाय 5 लाख थाखा होनाय जादों। दुमनि लकनाथ बाबा मन्दिरनि मोखाङाव मोनसे लाइब्रेरि लुनो थाखाय 5 लाख थाखा होनाय जादों। सिमला बाजारनि KC कलेजनि क्लासरुम लुनो थाखाय 10 लाख थाखा होनाय जादों। आरो मसलपुरनि टाउननि बिखायाव थानाय जे गोजोनपुरि पार्क, बिनि जौगाखांनायनि थाखाय 5 लाख थाखा हरनाय जादों। गोजोनपुरि पार्कनि थाखाय आनटाइड फान्डनिफ्रायसो 5 लाख हमदों, नाथाय MLAनि एरिया डेभेलपमेन्टनि फान्डनिफ्रायबो 3 लाख थाखा हमबावनाय जादों। गासै 8 लाख थाखा गोजोनपुरि पार्कनि थाखाय हमनाय जाबाय। हेन्डलुम मडेल भिलेज कख्लाबारियाव बानायनांगौनि थाखाय बाजेटआव दासिम प्रप'जाल दङ आरो बेहा दाबो बाजेटनि थाखा बेसेबां थाखा हमनाय जागोन बेखौ जोङो थाखाखौ थिग खालामनाय जायाखै, नाथाय बाजेटआव अलरेडि प्रप'जालाव हाबनानै दङ। CM रिलिफ फान्डनिफ्राय आङो 50 लाख थाखा 50 लाख रां मोनदोंमोन। गासैबो MLAफ्रा मोनदों, रुलिं पार्टिनिया फ्रायानो मोनदों, खायफा खम मोनदों, खायफा बारा मोनदों। आं 50 लाख रां मोनदों आरो बाराथ' मोनाखै, खायफाया खम मोनदों। 50 लाख रां मोनदों। आं बिनि दारै 713सा फरायसाफोर आरो गोरिब बेमार जानानै थानाय मुलि बायनो हायै मानसिफोरनो राङारि मदद होनाय जादों। गासै 713सा बिथांमोना राङारि मदद मोनदों। BADP फान्डनिफ्राय गासै 5टा आसनि लाबाय, 5टा स्किम। बियो गासै 7 कौटि 83 लाख, माने 7 कौटि 83 लाख रांनि जागोन।
बर्डार एरिया लामा एबा स्कुल एबा लोंनाय दैनि बेबस्थानि थाखाय आसाम गभर्नमेन्टआ थांखि लाखानाय बादियै आसामनि मुख्यमन्त्रिया थांनाय 13 तारिख जानुवारियाव नैबे बोसोरनिनो कक्लाबारि फार्माव जानो गोनां एग्र' फरेस्ट्रि कलेज आरो बाय'डाइभारसिटि बेनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनफैखांबाय। दासिमाव बिनि खामानिया जागायाखै, बेखौ खिन्थु थाबैनो मावनो थाखाय आखायाव लानाय जागोन। बिटिसि गभर्नमेन्टआ बेंगल फ्लरिकान कनजारभेशन रिसार्च एन्ड इको टुरिज्म साइट बेनि मोनसे आसनि बाहाय गायसनदों आरो बेखौबो बै दिनावनो अन्थाइ खाम्फा गायसननाय जादों। WPTBCनिफ्राय कक्लाबारियाव केशब बसुमतारीनि गोसोखांथियाव मोनसे जिरायसालि न' लुनाय जागोन। बेनि थाखाय WPTआ अलरेडि सेंसन होबाय 2,10 लाख थाखा। बेनि अन्थाइ खाम्फाखौबो गायसनबाय, टेन्डारा जानोसै, टेन्डार जोबोबानो खामानिया जागायगोन। कारिमुरा एलपि स्कुल आरो बिदिनो उलुबारि एलपि स्कुल बेवहायनो मोननै दङ। बेवहाय WPTBCआ एलपि स्कुलनि बाउन्डारि वाल लुनो थाखाय फैसा होदोंमोन, बे गंनै स्कुलाव होनाय जादों। आदर्श अंगनबाड़ी सेन्टार गासै 11टा फैदोंमोन, 11टानि फाउन्डेसनाबो दाखालि जालांजोब्बाय। आं बे केन्द्रफोरनि नामफोरखौ बुंला, आंगनबाड़ी केन्द्रनिखौ गासै 11टा। आसाम दर्शनाव गासै 10टा मन्दिर, बाथौ मन्दिर, ब्रह्म मन्दिर आरो नामघर बेफोरखौ लानाय जादों। 2.5 लाख थाखा होनाय जादों आसाम दर्शनाव। आथियाबारि बिद्या मन्दिर हायार सेकेन्डारि स्कुलखौ MLAनि मडेल स्कुल हिसाबै आं नाजावनानै लाबाय आरो लोगो लोगो MLA एरिया डेभेलपमेन्ट फान्डनिफ्राय 10 लाख थाखा होनायबो जाबाय। CSR फान्ड एबा गुबुन गुबुन फान्डनिफ्राय फैसा लाबोनानै बे स्कुलखौ आदर्श बिद्यालय खालामनांगौआ जोंनि दायित्व। दुमनि साहा बागानाव मोनसे मडेल स्कुल टि गार्डेनारफोरनि थाखाय गायसननायनि प्रप'जाला अलरेडि दङ। मुसलपुराव डक्टर रबि बर' हस्पिटालाव दा जेसेबां रुम दङ बेनिफ्राय आरो एक्सट्रायै 30 बेडेड रुमनि मोनसे बिल्डिं गायसननायनि थाखाय DC आरो आंनि नाजानायाव CSR फान्ड लाबोनाय जादों। दा 2 कोटि थाखा अलरेडि एप्रुभ जाबाय। 30 बेडेड हस्पिटाल बारायदेरबावनाय जागोन रुम। लोगोसेयैनो MLA LED फान्डनिफ्राय आङो गासै 1 कोटि थाखा मोनदोंमोन। बे 1 कोटिजों गिदिर फिसा 2 लाख, 3 लाख, 5 लाख, 10 लाख बा सोरबा 7 लाख गाहामनि स्किम मावदों। गासै आङो 40टा स्किम लादों बाहाय 1 कोटि थाखानि। आरो बिदिनो BB किसान कलेजआ दा साइन्स स्ट्रिम हाब्बाय आरो लोगो लोगोनो साइन्स बिल्डिंनि थाखाय 50 लाख थाखा ग्रान्टबो जाबाय। लोगोसे बिदिनो BTC सरकार रायजो सरकारनि नाजानायाव जों अलरेडि मोनसे मिनिस्ट्रि अफ इन्डास्ट्रि चन्द्रमन पाटवारिनो लाइजाम लिरदोंमोन जे ITI नांगौ सिमला बाजाराव। दा मोनसे लेटारा फैबाय गभर्नमेन्टनिफ्राय जे प्रजेक्टखौ हा मोनोबा ITI खौ बानायनाय जागोन होननानै। दा बेखौ काउन्सिलनि बिथिंनिफ्राय हाखौ हरनांगौ आरो प्रस्ताबखौ हरनांगौ BTCनिफ्राय। बिदिनो इन्टिग्रेटेड DC अफिस लुनाय जागोन। दा DC अफिसा जोंना फिसाथार, जिरायनो मानसिफोर थांनो मानो बिराद जायगा गैया। दा आसाम गभर्नमेन्टआ अलरेडि 25 कोटि थाखा सेंसन होबाय, बिनि टेन्डाराबो जालांबाय, बेखौ लुनाय जासिगोन। लोगोसे जोबोद गोजोनथाव बाथ्राया जाहैबाय मा मुसलपुराव जिल्ला डिस्ट्रिक्ट लेभेल मोनसे स्टेडियाम जागोन 50 कोटि थाखानि। 50 कोटिनि स्टेडियाम माने बे मोनसे नेशनेल लेभेल स्टेडियाम जानोसै। दा बेवहाय जोंनि गेलेनायखौ मोजां मोनग्रा मानसिफोरा बे स्टेडियामाव गेलेनो हागोन आरो जोंनि गेम्स एन्ड स्पर्ट्सआव जौगानाय फैगोन। लोगोसे RIDFनि 10 कोटि थाखा आं मोनदोंमोन थांनाय बोसोराव। बाहाय 2 दालां बानायनाय जाबाय। मोनसेया जाबाय गल्डेन दैमानि सायाव, मोनसे जाबाय देखादंनि सायाव, मोनसेया जाबाय पटा। गल्डेनाव 2 कोटि 27 लाखसो फैसा होनाय जादों आरो बिदिनो पटायाव 2 कोटि 72 लाखसो जादों आरो बिदिनो देखादंआव 4 कोटि 91 लाखसो होनाय जादों। दा 2 दालांखौ बानायनाय जागोन। बेनि अनगायैबो दा बेवहाय आङो माखासे माबाखौ लिराखै, जेनेबा हमनानै लादो
बानेश्वर बसुमतारी जोंना दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन गायसनगिरि बिथांनि फबनाय जायगायाव बाउन्डारि वालबो मोजाङै गैया एबा गेटबो गैया मोजाङै थ' बे गेटखौ आरो बाउन्डारि वालखौ लुफुंनो थाखाय आङो 5 लाख थाखा MLA LAD फान्डनिफ्राय होदों। बिदिनो गोबां MLA LAD फान्डनिफ्राय होनाय फान्डफोर स्किमफोर दङ। बेखौनो आङो दिनै पार्टिनि मावथिफोर आरो सांबादिक लोगोफोरखौ लानानै बेखेवनाय जादों मसलफोराव। आरो बियो आं बुंनानै लाया जे बेखौ आं मावजोबनाय होननानै आं बुंनानै लाया, नाथाय जिहेतु बे बोसोरसेयाव आं MLA हिसाबै जिखिनि नाजादों थ' बेवहाय आसाम गभर्नमेन्टनि आसाम सरकारनि बिथिंनिफ्राय जिखिनिखौ हादों बे समस्तिनि थाखाय हरदों। लोगोसे काउन्सिल बिथिंनिफ्राय मावनाय खामानि दङ जेखौ आं बुंनो नाङा, काउन्सिला बुंगोन। काउन्सिलाबो गोबां खामानि मावबाय, जेरै कक्लाबारिफोर ओनसोलाव गोबां लामा बानायबाय, कक्लाबारि समस्तिनि सिङाव गोबां लामा बानायनायनि प्रप'जालबो फैबाय। आरो ओरैनो बबे एकर्ड हिसाबैबो बेवहाय माखासे अनुष्ठान प्रतिष्ठानफोर दङ। दा आं लुबैनाया मा, बाक्सा जिल्लाया मोनसे आदर्श जिल्ला हिसाबै बे जोंनाबो गसंनो हायो। आरो बेवहाय मोनसे इन्टेलेक्सुवेल केपासिटि बा इन्टेलेक्सुवेल कालचारा जौगानांगौ। साननो गोरों मानसिफ्रा ज' जानानै ब्रेन वार्क खालामनांगौ। मुसलपुर टाउना जौगाफुबाय थानाय मोनसे टाउन। बे टाउनखौ बेस खालामनानै लासैनो बाक्सा जिल्लानि इन्टेलेक्सुवेल पावारफोरा एबा इन्टेलेक्सुवेल सुबुंफोरा शिक्षानि बिथिङाव आरो संस्कृतिनि बिथिङाव, हारिमुनि बिथिङाव, रावनि बिथिङाव, गेलेनाय सब माने जि इक'नमिक बिथिङाव जोङो बोरै जौगानो हायो बिनि सायाव मोनसे सिन्था सरसा जानांगौ। लोगोसेयैनो दा गामि गामि फुख्रि जावनानै दै जमायनायनि मोनसे राहा, जायनि थाखाय दैबानाखौ बेजोंनो होबथानो हायो। गोदो गोदाय दंमोनबो जोंनि गामि गामि फुख्रि, जायनि थाखाय अखाफ्रा हाबाबो बाहाय जमा जानानै बानाया खम जायोमोन। दा बेफोर गैला, बिफां लाइफां गैयिखाय बानाया बारा जादों। बानाखौ होबथानायनि थाखायबो सोरबा जुदि बेकार सेंग्राफ्रा कअपारेटिभ ससाइटि बानायनानै फार्मिं माने ससाइटि बानायोबा बाहायनो ना फुख्रिबो लाफायो। 100 बिगा, 200 बिगा, 300 बिगा, सोरबा 15 बिगा, सोरबा 10 बिगा लानानै आसनि खालामोबा आसाम सरकारा बेफोरनो मदद होनायनि थाखाय थाग थियारि जानानै दं। लोगोसेयैनो फैगौ 5 बोसोराव बाक्सा जिल्लाखौ जेरैबो बिथिङाव जौगाहोनायनि थाखाय गासैबो धोरोमनि मदद एबा राहा लामा एबा मददखौ जोङो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय मोनलांगोन होननानै आं आसा थियो। आङो खुनु गरसे थाखा हेरफेर जायालासिनो बेफोर हाबाफारिफोर जाहाथे मावफुंनाय जालाङो बेखौनो आं मिजिंथियो। आरो बेखिनिखौनो दिनै आङो रायजो राजाफोरनो गथायनाय जाबाय थांनाय बोसोरनि। खिन्थु फैगौ 4 बोसोराव आरोबा मावलांगोन, बेनिफ्राय 3-4 गुन बारा खामानि मावलांनायनि थाखाय आं नाजालांगोन।